हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ गोबाव सम जाबायमोन भिडिअ बानायिया दिनै बानायलायबाय समाबो गोरोबाखैमोन ओमफ्राय दिनै जों सिनेमा नायनो थांगासिनो लोगोजों आंजों लोगोआ गारि सालायदों हाय बोलो जों थांगासिनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर माने बुंनायानो जायाखैमोन ना बबेयाव थांगासिनो माने जोङो सिनेमा नायनो थांगासिनो लोगोजों आंजों भला रिलिज जादों माने जोङो सिनेमा नायनाया माने लास्ट जों मा नायदोंमोनथाय बहुत गोबाव जाबाय माने सिनेमा नायिया बेनिखायनो दिनै सिनेमा नायनो ओंखारलायबाय আমি লাस्ट সিনেমা কি চাইছিলো মনত আছে আমি তো একেলগে চাও কি চাইছিলো আমি না ব্রহ্মাস্ত্ৰৰ পিছত আমি চাইছো অবতাৰ অবতাৰখন লাষ্ট অবতাৰৰ পৰা চোৱা নাই अवतारखौनो लास्ट आছিলে তাৰপিছত চোৱা নাই ओमफ्राय दिनै नै आरो ओंखारलायबाय नायनो थांगासिनो लोगोफोर जोंना समाबो कम माने दुटानिफ्राय श' दङ ओमफ्राय जों ओंखारबोनायानो लेट जादों नै दा 1:51 जालायलांबाय टिकेट मोनो ना मोनाथाय अनलाइनबो दाननाय जायाखै थौदो नायनोसै आरो मा जायो नै जों दा पल्टन बाजार मोनफैबाय पल्टन बाजार पाम ना टिकेट पाम क्या ना पाम आरो আছে 8 मिनिट 9 मिनिट আছে बला सम साव आइए पाल फाइनली मोनफैबाय गारिखौ पार्किं खालामनोसै माथिं पार्किं खालामनो हामगोन सन्जय नैथिं खालाम बिथिं पार्किं खालामनो होदों सन्जय एक्साइटेड ना सिनेमाखौ नायनो एक्साइटेड কেনেকা হ'ব ভাল হ'ব না ভাল হ'ব লাগে শুনান্তে दे बे दिन्थिगासिनो माथिं पार्किं खालामनांगौ ओमफ्राय गारिखौ पार्किं खालामना जोंबो गाखोलांसै सायाव बेक करले ভালো হলে নাকি जोंना लोगोआ टिकेट लादों बेयाव लाबाय टिकेटआ फटाफट जल्दी नायनांगौलै मुभिया स्टार्ट जाबायानो दसे सम लेट खालामबावनायबा एसे थांग'सिगौमोन आरो ओमफ्राय आं मोजाङै नायनोसै नायनानै माबायदि मोनो नोंथांमोनखौ खोन्थानोसै नायखांनानै वीको वज्रदंती शायद इसमें आपको टेस्ट का मजा नहीं मिलेगा झाग का मजा नहीं मिलेगा अब आप सोचेंगे तो मिलेगा क्या असर কেনেকুৱা লাগিল চাই মজা লাগছে মজা তামাম टिकेटखौ जों बेयावनो लादोंमोन ओमफ्राय जों थांलायनोसै नायखांबाय सिनेमाया
लोगोफोरजों सिनेमाखौ नायनानै ओंखारबोबाय जोबोर मोजां नांदों सिनेमाखौ नायनानै ओमफ्राय बे माने केटिनि साउथनि केटिनि रिमेक माने स्ट'रिया रिमेक नाथाय बेनि एक्सन सिनफोरखौ माने कमप्लिटलि गोदानै डिजाइन बानायदों गोदानै करिय'ग्राफ खालामदों जोबोर मोजां नांदों नायनानै ओमफ्राय आरो बै त्रिशुलखौ लानानै माने एक्सन सिन माने डिजाइन बानायदों आरो बेखौ नायनाया एकदम जबरदस्त आरो सुपारब नांबाय नायनानै बिदि माने नायफेरा माने गोबाव सम जाबायमोन आरो बिदि एक्सन सिन फिल्म नायिया दिनै नायबाय मोजां नांबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियानो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय